खुलुमबाय आंनि एसबी निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि निउजफ्रा जादों आनलक 3आ 1 आगस्टनिफ्राय जागायसिगोन। मोनानि कारफिउखौ बोखारनानै होबाय। जिम योगा बिसोरो खुला थागोन। स्कुल कलेज बिसोरो बन्द थागोन। सिनेमा हल मेट्र' ट्रेन बेबो बन्द थागोन। 31 आगस्टसिम बन्द थागोन। थ्रिस आरो 31 थारिख दिनै आरो गाबोन मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय दस्रा मोनसे डिस्ट्रिक्टआव थांलाय फैलाय खालामनो हागोन। बाहुबलीनि डाइरेक्टर एस राजामौलीनाव कर'ना पजिटिभ मोनदों। जार्मानाव सैमाखौ कर'ना सिनायनो ट्रेनिं होदोंमोन। दा बिसोर बेयाव 94% साक्सेसबो जाबाय। मणिपुराव मैयासो कर'नाजों फार्स्ट मानसि थैदों। मध्य प्रदेशआव सासे सेंग्राया गावनिख्रुइ गावनि बिदाखौ बांसिन अनो होननानै गावनि बिमाखौनो बुथारदों। 34 बोसोरनि उनाव इडुकेसन पलिसियाव मैया 29 जुलाइआव सोलायनायखौ लाबोबाय। थाखो 5 सिम गासैबो बिमानि रावजोंनो फरायनांगोन आरो 10+2 लेभेलखौ बोखारनानै दा 5+3+3+4 खालामनानै होबाय आरो एमफिल कर्सखौबो बोखारनानै होबाय आरो अनेक सोलायनाय लाबोदों बेखौ होजोबनो हायासै। पान्जाब सोरखारा सरकारि स्कुलाव फरायनाय हिन्जावसाफोरनो गं 50,000 स्मार्टफन मबाइल राननानै होगोन। अनलाइन क्लास लानो थाखाय होगोन बेखौ खालि क्लास 11-12 फरायनाय हिन्जावफ्राल' मोनगोन। आसाम सरकाराबो आसामाव बिदि मबाइल राननानै होयोबा मोजां जागौमोन। सोरबा सोरबा अनलाइन क्लास लानो हायैनि थाखायनो थैगुलायदों। आसाम सरकारा गोदान नियम बानायबाय। दस्रा स्टेटनिफ्राय आसामाव फैयोबा 14 दिन क्वारेन्टाइन थानांला बेखौ खमायनानै 10 दिन बानायनानै होबाय। जोबनायाव आसामनि कर'नानि आपडेट। दिनैसिम आसामाव 36,295 केस मोनबाय। बिनिनो 26,618 खौ हगारनानै होबाय। दासिम 9,582 एक्टिभ जानानै दङ आरो 92 जना जिउ गोमाबाय। नोंथांमोना गोजौनि स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि निउसखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोन्थों।